खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जोंनि दानि सीएम प्रमद बर' बिथाङा जोंनि बीटीसी ओनसोलनि माबा मोनसे डेभेलपमेन्टनि खामानि मावनायनि थांखि लानायनि सिगाङावहाय बै गुबुन हारिनि माखासे पलिटिकल लिडारफोरनि सेराव थांनानै साजेशन लानो गोनां जायो नामा बा अर्डार पारमिशन लानो गोनां जायो नामा এটা সময়ত আমাৰ একোই নাছিলে বিটিএডিত এটা সময়ত আমাৰ এনেকুৱা আছিলে বিজেপি একো নাছিলে এটা মাত্ৰ এমচিএল আছিলে আৰু তাক যেতিয়া আমি ইএম কৰাৰ কাৰণে যেতিয়া হাগ্ৰামাক ক'ব গ'লো হাগ্ৰামাই তেতিয়া আমাক কৈছিলে হেই এটা ইএম লৈ পেলাই চিএম কৰিব আহিছে এটা এমচিএল লৈ পেলাই ইএম বনাব আহিছে থৈ ফাটি নেকি এইটো হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ সন্মুখত কৈছে ফণী শৰ্মাৰ সন্মুখত কৈছে মই ক'লো যে আমাকতো ভোট কমিটি বনাব দিছে এই কিহৰ ভোট কমিটি কি হাগ্ৰামা আছে ইয়াতে কিহৰ ভোট কমিটি সব মই যি কওঁ তাকে শুনব পিছত আমি প্ৰমোদ বৰৰ লগত সংগ দিলোঁ আমি সংগ দি পেলাই সুন্দৰকৈ এতিয়া আমাৰ বিটিএডিৰ শাসন চলি আছে আজি বিটিএডিত এটা আক্ষেপ কৰিছে যে TLCCৰ মেম্বাৰ নাই মই আজি কিছুদিন আগতে এই কথাষাৰ প্ৰমোদ বৰ ডাঙৰাক কৈছোঁ যে নিৰ্বাচনৰ পিছত যদি এইবিলাক সাল সলনি নকৰা তেতিয়াহ'লে আমি কিন্তু আগন্তুক দিনত বেলেগকৈ চিন্তা কৰিব বাধ্য হ'ম কাৰণ কিয় মানুহে গণতান্ত্ৰিক অধিকাৰ পাব লাগিব মই প্ৰমোদ বৰক কৈছোঁ ভাই কি হৈছে এইবিলাক এনে কিন্তু নহ'ব নহয় এইটো কৰাৰ কাৰণেতো আমিতো তোমাক ছাপোৰ্ট দিয়া নাই তই কৈছে দাদা এইকেইদিন যাব দিয়ক মই চব ব্যৱস্থা কৰি আছোঁ মই ব্যৱস্থা কৰা যদি কৰ নকৰিলেও আপত্তি নাই আমি কি ব্যৱস্থা কৰিব লাগে কৰিম আৰু আমি আগন্তুক দিনত আমাৰ ৰাস্তা খোলা আছে ভাই কোনো কথা দিছে গতিকে ইলেকশ্যনটো যাওক আমি ব্যৱস্থা কৰিম আমাৰ এটা মাত্ৰ এমচিএল আছিলে বিটিএডিত আজি 8টা নে 9টা ইএম আমি ইচ্ছা কৰিলে আৰু যদি 3টা যদি আমি যদি একেদিনাই মেনেজ কৰি দিওঁ আমাৰ চৰকাৰখনে আমাৰ হয় মাত্ৰ 3টা লাগে আৰু আমি আমাৰ কাৰণে ডাঙৰ কথা নহয় बे भिडिअ बाथ्रा बुंनाय मानसिया जाबाय बीजेपीनि सासे एमएलए बिथांनि मुंखौ नोंथांमोना मोजां मिथिखागोन बेखायनो आं बिथांनि मुंखौ आं मेनसन खालामथलायला नाथाय बिथांनि बुंलांनाय बाथ्राफोरनि आखरे आखरे उन माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों आङो सावरायनो थाखाय नैबे भिडिअखौ स्पेसियली नोंथांमोननि सेराव आं लानानै फैबाय बे बीजेपीनि एमएलएआ जोंनि दानि सीएम प्रमोद बर' बिथांनिसिम मा बाथ्रा फोरमायदों मा बाथ्रा खावलायदों मा बाथ्रा अर्डार हरदों मा बाथ्रा बिथोन हरदों रायजो राजा नोंथांमोना मिथिखाबाय नाथाय बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंलांदों जोंनि बीटीसी ओनसोलनि थासारिखौ लानानै लोगोसे गावसोरनि पलिटिकल प्लेटफर्मनि आगानखौ लानानै माबोरैहाय स्कोप मोनदों मोनाखै बिथाङा बिथांनि बे बिबुंथिनि गेजेरजों फोरमायलांदों एसेब्लाबो बिथांनि बुंलांनाय बाथ्राफोरनि गेजेराव जों फंसे बाथ्राखौ रोखा फोरमान मोनदों दिनैनि बे समाव रायजो राजा नोंथांमोन बे बाथ्रायानो जाहैबाय मा रायजो राजा नोंथांमोन जे जाय समाव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बीटीसी सरकारखौ सालायबाय दंमोन बे समाव दानि आसामनि सीएम हेमन्त बिश्व शर्मा सारजों लोगोसे बिथांजों थांनानै हाग्रामानि सेराव सासे एमसिएलए लानानै इएमनि सिआर बिहैदोंमोननो बिथांमोनानो रोखा रोखा बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनायखौ जों नुनो मोनदों नाय रायजो राजा नोंथांमोन बै समाव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि सेराव बे गुबुनारिनि पलिटिकल पार्टिनि लिडार्सफोरा थांदोंमोनब्लाबो जेबो चान्स मोनाखै जेबो स्कोप मोनाखै जेरावनोखि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बे गुबुनारिनि पलिटिकल पार्टिफोरनि लिडार्सफोरखौ जेबो स्कोप आरो सुबिदा होबोखायाखै जेब्लायबो माने लामा गाथे दोनबोखानानै फैबाय थाखादो बे 17 इयार्सआव गुबुन पलिटिकल पार्टिनि माबा मोनसे गाज्रि गोहोम खोख्लैनाय नुनो मोनदों नामा जोंनि बीटीसी ओनसोलाव जेबो नुनो मोनाखै नाथाय गुबुनारिनि पलिटिकल लिडारफोरा मा खालामदों जे सासेखौ नारसिननो हायाखै सोरबा सासेखौनो जों नारसिननो हागोन थिग बेफोरबायदिनो जोंनि हारिनि गेजेराव थानाय जेसेबांखिनि पलिटिकल लिडार्सफोर दं बा माहारियारि आफादफोरनि लिडार्सफोर दं बैफोरनि उन खारफा माखासे गोदै माखासे पलिटिकल इस्यु लाफ्ला बुरखाय दिनैनि समाव सोरबा सानै साथामखौ गुबुन हारिनि पलिटिकल लिडारफोरा बुरखायनो हाबाय गुबुन हारिनि पलिटिकल लिडारफोरा दिनैनि समाव जोंनि हारिनि बै साथाम साब्रैसो लिडारफोरखौ फैयै बुरखायनो हाफैमारबाय जेरावनोखि बिथांमोननि माखासे खामानिफोरा दिनैनि समाव 100% साक्सेसफुल जायाखैबाबो 20-30% साक्सेसफुल जाबाय जोंनि बीटीसी ओनसोलाव जेरावनोखि थांनाय 2020 बीटीसी बिसायख'थियाव फैयै बीजेपी पार्टिया 9टा सीटआव देरहालांनो हाबाय बेनि गोरोन्थिया सोरनि बेनि गोरोन्थिया बै सानैसो जोंनि हारिनि लुबैसुला लांसुनिया ननसेन्स बर' लिडार्सफोरनि रायजो राजा नोंथांमोन नाथाय बे थांनाय 17 इयार्सआव मानगोनां हाग्रामा महिलारिया
जेबो चान्सखौनो होबोखायाखै। अब्ला साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन, जोंनि गासै हारिनि थाखाय लोगोसे BTC ओनसोलाव थानाय जेमानखिनि जाति जनगोष्ठीफोर दं बैसोरनि थाखाय दिनैनि समाव जोंनि BTCआव सोरबायदि लिडारा जोंनि थाखाय मस्ट इम्परटेन्टसिन। लोगोसे जोंनि BTC ओनसोलनि गासै रायजो राजाफोरानो दिनैयो 90% साग्रिद जादों जे जोंनि BTCआव मानगोनां हाग्रामा मावहिलारिखौनो जोङो सिफ खालामनांगोन। बेफोरबायदि माखासे इम्परटेन्ट बाथ्राफोरखौ दिनै गासै जोंनि BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रा हमदांनो हानानै फिन 2025 BTC बिसायख'थियाव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ देरहासार होनो थाखाय साखाफारा जानानै दं। BTCनि सासे CM खौ सोरबा गुबुन हारिनि सासे MLA आ फन हरलायनानै बेफोरबायदि माव बायदिसिना बाथ्राखौ लानानै जुदि बिथोन हरलायनो हानाय गोहो मोनोब्ला अब्ला साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन, बेबायदि लिडारा जोंनि ओनसोलनि मा डेभेलपमेन्ट खामानि मावनो हागोन। लोगोसे दिनैनि समाव जों गासै रायजो राजाफ्रा फोरमानबो मोनदों। लोगोसे जों गावबा गावनि मेगनजों दिनैनि समाव जों नुनो मोनदों जेरावनोखि माखासे ओरैबायदि खामानिफोर दंमोन जायफोर खामानिफोरा बिथांनि सरकारनि आखाइजों मावफुंजाथारनांगौमोन, नाथाय बै खामानिफोरनि जोङो दिनैयो 20% 10%बो जोङो खामानिखौ जाफुंनाय नुनो मोनाखै। नाथाय फैयै फैयै बिथांमोननि सरकारा दिनै मा 4 years कमप्लिट जालांबाय। बे बाथ्राया सैथोमार नामा रायजो राजा नोंथांमोन? जेरावनोखि जोङो जेरावखि थाङाथों मानो माखासे बाथ्राखौ जोङो मानसिफोरनि खुगा रायलायनाय जों खोनानो मोनो जे माखासे जोंनि हारिनि बर' लिडार्सफोरा बे गुबुन हारिनि पलिटिकेल लिडार्सफोरजों बे पकेटाव रां थुसोनानै गावबा गावनि बेसेनखौ फाननानै फैमारदों नामा? जानोबो हागौ बे बाथ्राया। जेसेबांखिनि दिनैनि समाव जों मोनदांथिनो हादों बा हमदांनो हादों जे जोंनि न'खरखौ फोसाबनो थांनायाव गुबुन हारिनि न'खराव मानि थाखाय जों इनफर्म हरनांगौ जानानै फैयो, जे मानि थाखाय जोङो साजेसन लानांगौ बाथ्रा जानानै फैदों, बियो जोबोर लासिंसिं बाथ्रा दंमारो। बिनि आन्दोआव गोबां जारिमिन दं जेरावनोखि जायफोर जोंनि बर' हारिनि लिडारफ्रा बै गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफोरजों बायजानानै गादब जानानै दोनजादों, बिसोरो बैसोरनि बे खैसारनिफ्राय मालाबाबो गोसोबायदि हारसिङै उथिनानै फैनो हाया। जेरावनोखि बिसोर जुदि गोसोबायदियै हारसिं उथिनानै फैनो नाजाब्लाबो बिसोर जोबोर खैफोद दं। मानोना बिसोरजों लोगोसे बिथांमोना मोनसे आन्दै मोनसे एग्रिमेन्ट दं, जाय एग्रिमेन्टनि सिमा बारोब्ला बिथांमोना जों रायजो राजाफोरनि नोजोराव खैफोद दं। बेनि माखासे गोबां आन्दोनि बाथ्राफोरखौ लानानै बै जोंनि बर' हारिनि बै साब्रैसो बायजानाय लिडार्सफोरा दिनैयो बै गुबुन हारिनि पलिटिकेल खैसानिफ्राय दिनैयो बारग'बोनो हायाखै रायजो राजा नोंथांमोन। जों गासै रायजो राजाफ्रानो दिनै खौसेयाव दङ, नाथाय बे पलिटिकेलनि बिथिङा एसे आलदा। मानोना जों गासै रायजो राजाफ्रानो गोबां साननो गोनां बाथ्रा जानानै फैयो जे जोंनि पलिटिकेल बिथिङाव जोंनि ओनसोलखौ सोरबायदि लिडारनि आखायाव जों जुदि जाबसिननानै होयोब्ला जोंनि ओनसोलखौ एसेब्लाबो जों मोजां लामाजों लाबोनो हागोन। बेफोरबायदि माखासे मोजां लिडारखौ नोजोर होनानै जोंनि हारिनि गासै रायजो राजाफोरानो माखासे बाथ्राफोरखौ साननानै जोङो दायित्व लानानै जोङो ओरैबायदि लिडार सायख'नो गोनां जानानै फैयो समाव जेरावनोखि गासैबो दायित्वआ जों रायजो राजानि आखायावनो थायो। मानोना जों रायजो राजानि मोनफा मोनफा भट मोननानैसो बिथांमोना साफा लिडार जाहैनो हायो। जेरावनोखि जों जोंनि माखासे रायजोनि थासारिखौ लानानै जों ओरैबायदि साफा लिडार सायख'नानै जोङो गासै रायजो राजाफ्रानो गावबा गावनि एरियायाव जों साफा लिडारखौ देरहासार होहरो। नाथाय बिनि गेजेराव ओरैबायदि माखासे लिडार्सफोर दङ, रायजो राजानि भट मोनखांनायनि उनावहाय, देरहालांखांनायनि उनावहाय, सियारनि पावारखौ मोनखांनायनि उनावहाय, गावनि पावारनि बिबानखौ मोनखांनायनि उनावहाय जों रायजो राजानि दुखु सातजालानि समाव नायफिनैबो माखासे लिडार्सफोर दं। नाथाय बैफोर लिडार्सफोरा साननो रोङा जे सोरनि थाखाय आङो दिनै बे गादियाव जिरायफैनो हाखो। बैफोरबायदि लिडारखौ जोङो सम आरो थासारिजों खारफा सिनायनानै लानांगौ रायजो राजा नोंथांमोन। जोंनि गेजेराव ओरैबायदि सानैसो लिडार दं रायजो राजा नोंथांमोन, जायफोर लिडारफोरानोखि BPOनिफ्राय इउपिपिएल थोंजों BJPआव जयेन जानानै सिआरडि पावार लाहैग्राबो लिडार दं, जायफोरनि गुबै मोनसे थांखियानो जाहैबाय मा, जे BTCआव सानसे नङा सानसे माने CM जानो हानाय। बैफोरबायदि माखासे लिडार्सफोरनि थाखायनो दिनैनि समाव BJP बायदि मोनसे पार्टिया जोंनि BTC ओनसोलाव 9टा सिट लानो हानाय लामाखौ मोनदों। अब्ला बिनि लामाखौ सोर होखो? जोंनि हारिनिनो बै सानै साथामसो लिडारफोरा लामा एवस्रांना होबाय। नंगौना रायजो राजा नोंथांमोन? गावबा गावनि मुलाम्फानि थाखाय बै जोंनि हारिनि सानैसो लिडारफोरा बिथांमोना साननो रोंदिया जोंनि BTC ओनसोलनि थासारिखौ। मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन? नाय बेसे लासिंसिं दिनैनि समाव गुबुन हारिनि पलिटिकेल पार्टिफ्रा जोंनि हारिनिनो लिडारफोरखौ
केपचार खालाम गावसोरनि अस्त्र खालामदों। बे अस्त्रखौ बिथांमोना जेब्लानोखि जोंनि बिटिसि बिसायख'थिया फैयो अब्ला बिथांमोना बाहायो मिथिबाय। नाथाय बिथांमोनानो मोनसे समाव जोंनि हारिनि थासारिखौ लानानै जोंनि हारिनि रैखाथिखौ लानानै मोनसे समाव हारिनि थाखायनो बिथांमोनाबो संग्राम खालामबोनाय, हारिनि थाखायनो बिथांमोनाबो दावहा नांबोनाय, हारिनि थाखायनो बिथांमोनाबो मोनसे समाव गोबां गोख्रों बाथ्रा बुंबोनायमोन। नाथाय दिनैनि समाव बैफोरबायदि लिडारानो दिनैयो थाङै गुबुन हारिनि पलिटिकेसाराव गोजोमहैमारनांबाय। नाय गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफोरा जोंनि बिटिसि ओनसोलखौ माबायदि नोजोर होदों, माबायदि गाज्रि नोजोर होदों, जेरावनोखि बे जोंनि बिटिसि ओनसोलनि अस्त्रखौ बाहायदों गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफ्रा जोंनि बर' हारिनि लिडारफोरखौनो गावसोरनि मोनफा अस्त्र खालामना दोनदों, जाय अस्त्रखौ बिथांमोना जोंनि बिटिसि इलेक्शननि टाइमाव बाहायो। अब्ला नाय रायजो राजा नोंथांमोन, जायफोर जोंनि हारिनि लिडारफोरा पकेट मानिनि थाखाय सियार पावारनि थाखाय पलिटिकेल फिल्डआव थांदों, नोंथांमोननि थाखाय जुदि जोंनि ओनसोलाव बा जोंनि हारिनि गेजेराव माबा मोनसे जुदि खहा गाज्रि गोहोम गोलैयोबा फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना सासेबो खारग'नाय नङा। बे बाथ्राखौ नोंथांमोना दिनैनि समाव गोसोआव लाखिखा। खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमानि।